बङाइगाव डायोसिस युथ कमिटिनि 39थि बोसोरारि जथुम्मा बङाइगाव डायोसिस युथ कमिटिनि बानजायनायाव नर्दार्न इभान्जेलिकेल लुथारेन चार्च बुहुरपार गामियाव 13, 14 आरो 15 जानुवारि सानथामनि हाबाफारिजों बङाइगाव डायोसिस युथ कमिटिनि 39थि बोसोरारि जथुम्माया गाबोन एबा 13 जानुवारिनिफ्राय जागायजेनगोन। खुंनो गोनां 39थि बोसोरारि जथुम्मानि रायदाव आफादनि लेंथुमगिरि अजित बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला बे हाबाफारियाव दाब दाब जायगानिफ्राय आलासिफ्रा बाहागो लाफैगोन होननानै फोरमायनायजों लोगोसे ओनसोलनि बयखौबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनो थाखाय बिथाङा खावलायदों। बेयावनो प्रभु जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनो आरो बिनि अननाय बिनि दैदेननायाव जोंनि जानो थांगासिनो दङ BDYC कनफारेन्स बेखौ जोङो जागायजेननायनिफ्रायनो दिनैसिम जोङो मावबोगासिनो दङ आरो जोङो बे BDYC कनफारेन्सनि जिथुनाखि माने डेकरेसन जोङो बेखौ बेबायदि खालामबाय जे बर' हारि हिसाबै बर' खृष्टान हिसाबै जोङो बर'नि मोनसे आब्रु गोनां मोनसे डेकरेसनफोरखौ जों खालामबाय। जोङो दाबो बर' जाथि बेयावनो दङ आरो बर' जाथिखौ जों जोबोद मोजां मोनो आरो बे बर' जाथिनि कालसारखौ लानानैनो जोंनि न' बां थानाय जानाय आसार बेबहार जोङो बे रोखोमै जोङो साजायबोगासिनो दङ। बेनिखायनो बे BDYC कनफारेन्सआव फैनो थाखाय जोंनि 10टा सार्केलनि मानगोनां आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन बयखौबो जोङो हांख्रायदों जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहाय इसोरनि गोथां बाथ्राखौ जोङो सोलोंफैयो आरो खोनासंफैयो। बिनि थाखाय बे BDYC कनफारेन्सनि कनभेनर जानानै नैबे समाव आङो नोंथांमोनखौ खावलायदों आरो अनुरद खालामदों जाहाथे नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैयो आरो फैनायनि लामाखौबो नोंथांमोननो एसे बेनि गेजेरजोंनो बे खबरनि गेजेरजोंनो नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों। ओरै गसाइगाव साइडनिफ्राय फैगोन, ओरै सामथाइबारिजों भुटान रडजों हाबगोन, ओरै बङाइगाव साइडजों ओरै सानजानिफ्राय जेसेबांनाखि फैगोन बिसोरबो सामथाइबारिजोंनो हाबगोन, भुटान रडआव हाबगोन। बिनिफ्राय जोङो फैयै फैनानै जोंनि जायगानि मोनसे लामा बे दरखं मोखाङावनो जोङो मोनसे हाबनायनि जायगानि लामाखौ जोङो बेयावनो क्लियार खालामना होगोन। बेजों फैयोब्लानो नोंथांमोना बे कनफारेन्सआव हाबफैनो हागोन। आलासिफोरखौ बे समाव नोंथांमोननो मिथिहोखानो गोसो जायो जोंहा मोजां आलासि 3 दङ। दा बिथांमोननिफ्रायनो जोङो इसोरनि गोथां बायख'खौ नांगौबादि जोङो सोलोंबावनो गोनांफोर बाथ्राफोर आरो मिथिनो मोनबावनांगौ बाखिफोर जोङो बिथांमोननिफ्रायनो जोङो मोजाङैनो मिथिगोन। बेनिखायनो नोंथांमोननो आङो बे सुंद' मिथिहोनायनि गेजेरजों आङो बेखौनो बुंनानै दोनबाय। हामबायसै।